যতন খুলুমখা एडवांस हैप्पी हली नि जराव जतन नखंबाय नखंनि नखराव बाय तंथक जाथके जतन तंलायबायनि बागै वानसलायजाक फियाबा चिनि तिति एडिसिनि स्टाफ चिनि तिति एडिसिनि एमप्लयिज रनि बागै ब्लाइके खबर हाया राज्य सरकार जेसेबा साइतंदि जे एडिसिनो 6,600 कोटी टाका रां रहो एडिसिनो रां कबांमा रहमानि बरक सठिक जागा व्यवहार खाया हनै राज्य सरकार जेसेफोरनो सादि फियाबा फैक्ट हिंखेव माहाय तिनि 3 तारिख काई तंहा मियावनो बरनि सैलारि हावानि नांमानि चिनि एडिसिनि ओन स्टाफ डेपुटेड स्टाफ जत तंनाय रौदि ब्लाइखे कपाल हाया ओ हलि जराव बरनि सैलारि हायानि बागै तिनि सिग जरा कन्टेक्ट खायखा फियाबा बरक ताबक सिग जरा ताबक प्राय 12टा टाइमै तंगो 12टा जराव चिनि तिति एडिसिनि स्टाफ रनि एमप्लयिज रनि बागै सैलारि ताबक जरा रिलीज खायजेया कचारै तंजाव अमंखा फैक्ट इनके आं हास्तेनि लोकरनो सानानि मुसुगु सैलारि पर्यन्त ठीक मते रहया हिंके एडिसिनि एमप्लयमेंट्स नि राइट्स न पर्यन्त बर रहया हिंके चिनि बाद बाकी डेभलपमेंट बर जागा बर रखाबा अथच राज्यबासिनो गोमरा खाय तंगो बेबाको बानो तंगो जे एडिसिओ अनेक किछु रां रहखा होनो आं सानानि मुसुगु दिनै 12टा तामानि जराव पर्यन्त चिनि एमप्लयिज रनि सैलारि गरै गोबांमा सैलारि आनो फन खाय एमप्लयिज गोबांमा एमप्लयिज आनो फन खाय साव सारचिनि सैलारि बर मानाय जों सामन खायमिया हायंके जों माहायके बाहायके तंनाय हलि जराव बाहायके चिनि नखराव बाय जों तंथलाय तंनाय रहि गोबांमा एमप्लयिज फन खाय साव बरक ताबक बाध्य हायसि जे माहाय जराव कक्ति सावनि बागै एमप्लयिज प्रति मासे बरनि 1 तारिख 2 तारिख के सैलारि उमै थाङो फियाबाचिनि एडिसिनि स्टाफ के ताक पर्यन्त सैलारि अनिश्चित ख सिक्युरिटी करिखो जे तिनि रां फायनाय फाया बफ्र फायनाय छायमेया राज्यबासि रक जतनो खबर नावै नायनाय बेदि जे अम प्रेक्टिकल दे ना आं दाला देसा चिनि तिति एडिसिनि स्टाफ रकनि अवस्था ब्लाइखे ताबकनि जराव दुर्भाग्य